माबाया थौहाय बर' सरकारा मोजां मोनना पास बोसोर मैं छाती पीट के कहा था हम इनके आदिवासी युवा थोड़ा मन के गांव-गांव में मीटिंग करा बैठा हुआ खुलुमबाय बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायबाय तो लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद इम्पर्टेन्ट अपडेट शेयर खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जोबोद इम्पर्टेन्ट टपिक लादों आं मोननै टपिकनि सायाव नोंथांमोनजों भिडिअखौ सावरायगोन नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन तो लोगोफोर जितु थांनाय 19 तारिखआव क'क्राझार कारिगाव बिसमुरि ओनसोलाव जालांनाय जितु राजा बिस्मित बसुमतारी आरो सानै बर' सुबुंखौ गाज्रियै गाग्लोबनाय बे जाथायखौ लानानै जितु दुंहाव थासारि जालांबाय बेखौ लानानै केरेला एर्नाकुलम डिस्ट्रिक्टनिफ्राय माखासे आदिवासी सावतालिफोरा झारखन्ड उड़िष्या कलकाता गासै छत्तीसगढ़नि ज' जानानै मोनसे जहार आदिवासी गार्ल सेलिब्रेशन कमिटि दा बेबायदि दाना लानाय मोनसे कमिटि दङ स' बिथांमोना जोंनि आसामनिसिम बा जोंनि बर' रायजो राजाफोरनिसिम मोनसे मेसेज हरदों आरो बै जाथायखौ लानानै तो बेजों लोगोसे गोबां बे जाथायखौनो लानानै जोंनि बर'फोरनि गेजेरावबो मोनसे जितु सोंलुआ ओंखारबाय थादों जे हाग्रामानि समाव मानो बिदि दावराव दावसि जायो प्रमद बर'नि समाव मानो बिदि दावराव जायाखैमोन दा बे बाथ्राखौ लानानै ससे भिडिअ क्लिप नोंथांमोना आं दिन्थिगोन नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपखौ नायग्रो नै खारनो रेडि जाजोब्बाय थफ्ला थफ्लि फिसा फिसौ हरनि समाव जमा जाजोब्बाय मा जाबावनांगौ जाखो हर ससेयावबा मा जागोन बयबो गिनाय फैबाय आब' बेफोरबायदि बैसोआव खारनांबावनोसै खारनो हागोन गैलाहाय आं खारनो हाला खै खारगोन आं गोदोनि सरकारा मोजां ना दानि सरकारा मोजांमोन मोजांमोनब्रा गोदोना खथ' आराममोन जोंना मा नाम बेलाय गोदोनि सरकारालाय नोंसिनालाय गोदो सरकारा माबाया थौहाय बर' सरकारा मोजांमोन ना 5 बोसोरसो थानो मोनदोंमोन थानो मोनदों दानि सरकारालाय गैला दादा ह हाग्रामा माबा माबि दावराव दावसिसो बेनोथ' दा हरनि समाव मेगन नुबावा आब'आ खारनांबायबा खम जासिगोन हवा थे मैंने देखे के लिए मैंने हमने के सोशल मीडिया में हमने के देखे मिला मोबाइल में देखे मिला जाते कि प्राय हमने के आदिवासी के माने ग्रुप प्रचार करने माध्यम माने जे जात के लगिन बा कोनो धर्म के लगिन बा जे किसान बन गेला के एसटी नहीं मिली वगैरह वगैरह मैंने हमने के आदिवासी मैंने दूसरा मन प्रचार करना तो मैं हमने के आदिवासी के कहे चाहूँ कि मैंने हमारे आदिवासी में जितना कोई मैंने इंडिया में भारत में हमने आई मैंने सब कोई हम मिलबो एकता हो मैंने एकता में हमने जब खबर न हमने मन के ऐसे भी हमने जाने हमने के भारत में हमने प्रथम मूलवासी हम लगी हमने तो उसने हमने के जितना भी हमने आदिवासी आई मैंने ऑल स्टेट में तो हमने सब कोई हमने के एकता हो लगी और सोचे भी लगी जो हमने एक हो लगी तो इतने का मैं बाकी हमने के बुद्धजीवी मना है तो मन के जोहार मैं रायमन कुजूर और आज हमारे मन यहाँ जमा हुई ही हमारे मन खाली आसाम करने लगी ये हमन के असम बंगाल उड़ीसा झारखंड छत्तीसगढ़ सब जगह कर आदिवासी भाई मन यहाँ जमा हुई काल की हमन के आदिवासी भाई के कोनो हर घर के आगुन जला बहन उनके घर के उजड़ा बहन हमन के दुख होल कि नहीं तकलीफ होल और आत्मा रक्षा लगिन हमें धनुष तीर बनाइला वो सही लगे कि गलत लगे बताओ एक जन बड़ो आदमी कही है तो इन एक जन के मारबा तो हमें 2000 आदमी को मारबो तो ये सही के गलत है बताओ तो गलत है कि नहीं मैं छाती पीट के कहा था हम इनके आदिवासी युवा थोड़ा मन के गांव-गांव में मीटिंग करा बैठा हुआ और ग्रुप बना हुआ कभी भी अब नहीं रात बेरा आधा राती बेरा नहीं ग्रुप बनाए के जगह जगह खड़ा हुआ कौन माई के लाल चला हम इनके आदिवासी के टोटर करे तकी बैठ के फेंक दो साला आदिवासी लोग जिंदाबाद जिंदाबाद नहीं झुकेंगे देखो हम आदिवासी के मूल निवासी है एक जन का है नहीं एक जन के मारबा दो बा बहुत गलत कही है अमीन आदिवासी शांति प्रिय आदमी की कोनो अत्याचार नहीं करीला केकरो आधी रात में जाके घर नहीं उजड़ाइला बच्चे के घर से बेघर नहीं करीला लेकिन हमीन के उकसा बहन हमार घर दूरा के उजड़ा बहन हमीन के जायद गुटी के मार बाट पीट बहन तो हमीन बर्दाश्त नहीं करा काट के गर्दन उड़ाई दो हमीन के आदिवासी भाई मान जितना भी है असम बंगाल उड़ीसा झारखंड सबको एकता ही हमरे मान और हमीन के बड़का महोदय हमीन के माननीय हमीन के जो हमीन के राष्ट्रपति जी है हमीन के लगिन एक एक्स्ट्रा हमीन सब कुछ हाथ में लगे नहीं खुजिला हमीन एक्स्ट्रा हमीन के फोर्स में तैनात होए लगी
हमें के आदिवासी डेल्टा फोर्स तैनात होए के लगी काली की दूसरा पुलिस हम इनके वहाँ कंट्रोल करे नहीं सकेला। वो हेले हम प्रधानमंत्री जी से और हम इनके राष्ट्रपति जी से द्रौपदी मुर्मू जी से विनती है, प्रार्थना है, हम इनके आदिवासी बहुल क्षेत्रों में आदिवासी डेल्टा फोर्स भेजो, हम इनके आत्मरक्षा करी, नहीं तो हम इन खुद दाव टांगिया क्याड़ी धनुक जो भी हम इनके जायद के जो आत्मरक्षा के लिए बनाला है वो चीज के हम निकला, हम इनके कोनो चीज के बाध्य नहीं कराबा, बस विनती है, इतना ही मोर अपने मन से प्रार्थना है। थारैनो नोंथांमोना नुबाय बेवहाय जितु बर' बिमाफ्रा थफ्ला लानानै हरनि समाव खारनायनि जितु मोनसे खारनो नागिरनायनि जितु थासारि बा खारनो नागिरनायनि जितु लाहार फाहार खालामनाय बेखौ नोंथांमोना नुनो मोनदों। दा बेवहाय सोंथि सोंदों आरो ससियेल मिडिया बाहायग्रा बा फेसबुकआव ससियेल मिडियाआव दा सिगांनि सरकाराव गोदोनि सरकाराव जायाखैमोन, दानि सरकाराव माने बिदि जाखो होननानै। दा बेनि सायाव आं बांद्राय बाथ्रा बुङा, जास्ट बे माने खुगाजों खुगा सावरायलायनाय जादों। दा बेखौ माने गोबां मानसिफ्रानो दासिमबो बुंगासिनो आरो हाग्रामा गभर्नमेन्ट फैबाथाय, हाग्रामानि सरकार फैबाथाय बे दावराव दावसिया जोबा, प्रमद बर'आ सान्थि सलायदोंमोन। बे बाथ्रानि सायाव नोंथाङा मा फोरमायनो सानो फोरमायनो हागोन, आं बेनि सायाव जेबो बाथ्रा बुंला। थ' जायफोरा दिनै नोंथांमोना नुबाय बे छत्तीसगढ़, झारखन्ड, उड़िष्या, कलकातानि जायफोरा सान्थालि आदिबासिफोरा केरलायाव जहार आदिबासी गार्ल सेलिब्रेशन कमिटिया जे मेसेज हरदों बेवहाय बिथांमोना धमखि हरदों आरो बिथांमोना बुंदों जे जोंनि आसाम बा जोंनि बिटिसि ओनसोलाव जेसांखिनि आदिबासी सम्प्रदायफोर, जेसांखिनि आदिबासी रायजोफोर दङ खौसे जानानै था। आरो बे माब्लाबा समाव बेफोरबायदि जुदि 19 तारिखआव जेरै इन्सिडेन्ट जानाय थारैनो बेफोरबायदि जुदि हरखाब जायोब्ला जों माने गावखौ स्ट्रङै लाखिनो हानाय, नांनो हानाय, जुजिनो हानाय। दा बयबो खौसे जाना था, साग्रिद जाना था, बे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायहरदों। दा नोंथांमोना बुजिबाय। दा बेखायनो आं बिनि सायाव बाथ्रा बुङा, जास्ट आं नोंथांमोननो नैबे आपडेटखौ होदों। नोंथांमोना बिनि सायाव मा बुजिनो मोन्दों, मा फोरमायनो सानदों नोंथांमोना फोरमायहरनो हागोन कमेन्ट सेक्सननि गेजेरजों। दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर, टाटा बाय बाय।